खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव गोजोनै बरायहरनाय थाबाय। आंनि बे चेनेलाव गोबां रोखोमनि आं भिडिअ सोनाय जायो। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। आं माब्लाबा ब्लग भिडिअ लाबोयो, माब्लाबा पलिटिकेलनि भिडिअ लाबोयो, माब्लाबा आबाद मावनायनि भिडिअफोरखौनो आङो लाबोयो आरो। बेफोरबायदि कन्टेन्ट लाबोयोबा इउटुबाबो सापर्ट खालामा, आं बेखौ मिथिखागौ। मोनसे रोखोमनि मोनसे टाइपनि भिडिअ लाबोबाय थायोबा इउटुबाबो मोजां रोखोमै सापर्ट खालामो, थाबैनो ग्र' खालामना होयो आरो। अब्लाबो आं मिथिसेयावबो आङो मिक्स कन्टेन्ट लाबोनाय जायो आरो। नोंथांमोना बेफोरबायदिखौ गाज्रि मोननो नाङा। नोंथांमोना जेखौ नटिफिकेसना थांदों नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौनो नायबानो जाबाय आरो। जेखौ मोजां मोना नोंथांमोना स्किप खालामनानै थांबानो जाबाय आरो। दा नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ, जोंहा राजु नार्जारिया UPPL दोलोनिफ्राय प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायखाबाय 6 नभेम्बरनिफ्राय बाइक रेलि लानाय जागोन सारा BTC आवनो सप्तासेनि थाखाय। 1 তাৰিখ নৱেম্বৰৰ পৰা আমাৰ প্ৰতি BTRৰ এটা মটৰচাইকেল টুৰ আছে। কাজিগাঁৱৰ পৰা আৰম্ভ হ'ব। কাজিগাঁও পৰ্বতজৰাৰ কাজিগাঁৱৰ পৰা আৰম্ভ কৰি আমি গহপুৰৰ মানে শেষ সীমানা মানে BTRৰ শেষ সীমানা গহপুৰলৈকে আমি যাম। গতিকে 1 সপ্তাহ জৰা আমাৰ যে মটৰচাইকেল টুৰ হ'ব, ইয়াৰ দ্বাৰা দি বহুত মানে ৱাৰ্কাৰৰ মাজত আমি সজাগতা আনিবলৈ বা তৃণমূল পৰ্যায়ৰ পৰা আমি সংগঠনটো কেনেকৈ মজবুত কৰিম তাৰে আমি কাম কৰিম। दिनै दिपेन बर' सारनि खोथा बुङोब्ला माखासे मानसिफोराहाय गाज्रि मोनगोन, उल्था कमेन्ट खालामनो हागौ। नाथाय जों साफ्रोम रायजो राजाफ्रा मिथिखागौ जे एबसुआहाय दिपेन बर' सारनि एबसुआ डाइरेक्ट पलिटिकेलजों लोब्बा दंना गैया बेखौ जों साफ्रोम रायजो राजाफ्रा नुबोखानाय आरो मिथिखानाय। दिनै सोरबाया बुंनो हानाय जे एबसुआ बिसायख'थिनि उनाव मानो आन्दलन खालामफिनखो? दुलाराय बर' फरायसा आफादा बिसायख'थिजों जोंहा जेबो लोब्बा गैया। भारतआव बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन। दिनैनि समफोरावहाय बेफोरबायदि बुङोब्ला जों बायदि फिसा फिसौ भिडिअ क्रिएटारफ्रा बुंनो हागौ जे बै समावहाय दिलीप सुखेया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शेड्युलनि सायाव बुंनाय राव आरो दिल्लीयाव सासे भिडिअ क्रिएटारा बर'नि बिफा बड'फानि मुर्तिखौ सासे टेररिस्टमोन होननानै बुंनायनि सायाव दिपेन बर' सारमोन बायदिया मानो गसंथियाखै, बिसोरनि सायाव मानो जेबो बुङाखैमोन? दिनै बिथां दिपेन बर'नि मदद खालामनाय UPPL दोलोआ जेननायखायसो, पावाराव गैयैखायसो रिलि खालामनाय बायदि बायदि हाबाफारि लानानै पलिटिक्सआव लोब्बा गैया होननाय खोथाफोर बुङोब्ला बेफोरनि सायाव गोबां आं बायदि फिसा फिसौ भिडिअ क्रिएटारफ्रा गोबां भिडिअ बानाय हगारनायखौ नोंथांमोना नुनो मोननोबो हागौ। साफ्रोम रायजो राजाफ्रा मिथिबोखानाय, बुजिबोखानाय आरो गाव गावनि मेगनफोरजोंनो नुबोनो हाखाबाय। रायजो दाबिनायसिमबो सहैनो हागौ जुदि सरकारा मावफुङाब्ला। दिनैनि समफोराव बड'लेण्डनि खोथा बुङोब्ला सोर साफिया ओंखारबावगोन बड'लेण्डनि संग्रामावहाय? बड'लेण्डखौ दाबिनानै मोनमारोमोनब्ला मानोथो लानानै फैयाखै? मानोथो बड'लेण्डखौ लाबोआखै? जुदि मोनमारोमोनब्ला बै समावहायनो BTR लाबोआलासिनो बड'लेण्ड लाबोयोनबा दिनैनि समावहाय बर' रायजो राजाफ्रा बेसेबां गोजोननाय मोनगौमोन। जायनि थाखाय जाय बड'लेण्डनि थाखायनो बर' रायजो राजाफ्रा गावनि गांनाय उखैनाय मावनाय दांनायखौ दोनथ'नानैब्लाबो राजा लामा जथेहैदोंमोन, रेल लामा जथेहैदोंमोन, गावनि जिउखौ बावसोमनानैबाबो सुथुरफोरजों जुजिदोंमोन हाग्रा बंग्रा खारखोमानानै। बेफोर मानो थाखायमोन? बड'लेण्डनि थाखायनोमोन, नङा होमबा रायजोफोर? बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय।